Hey, फैलायबाय जों दिनै बानलु लांनो फैदों सासे आबादारिनाव बानलु लानानै थांगोन जोङो ओमफ्राय मैथ्रु फुलिबो नायगोन आं मैथ्रु फुलि दंनो बेनाव आबादारि फिसा आरो गुमै लांनो होफैदों बानलुखौ एसे बुरजा लांगोन जोङो बानलु फुलि सुज्रुमुखिया बानलु ना मा होनो लांगोन जोङो ओमफ्राय नै जुखामा बेयो सुज्रुमुखिया बानलु लांगोन जोङो बेसेबां मोनलाङो 800 बिदिनो 700 800 बिदि बुंदों ओमफ्राय नायनोसै बेसेबां मोनलाङो नैबेनो मैथ्रु फुलिया बेखौ नायग्रोबाय मैथ्रु फुलि नायबाय माने नायजेनबाय आरो मा जोलै होनोमोनथाय मालिकआ गैया अबावबा मुलि सारदों ना मा मुलि सारदों जायखिया मुलि सारैदोंनो जों नायग्रोबाय आरो माबा फुलिखौ मैथ्रु फुलिखौ नायग्रोबाय जोङो मैथ्रु फुलि आरो बानलुबो दंनो बानलुआबो बिदि पेकेट खालामनानै गायनाय दङ माबा जावैनाय दङ नैबे बानलु नैबे बे बानलु बे मैथ्रु फुलिया एसे गाहायावनो थायो होनदों माबा बाजै दंमोन आरो बाजैनाव सोंदों बाजैया बुंदों बे गाहायाव थायग्रा होनना बुंदों बेबो बारा मिथिया माने आदायासो मिथियो जायखिजाया जों नायग्रोबाय नैबाव गोरलै जावैदोंदां नै माबा गोरलै माने बेगर गोदान जावै गोदान पेकेटबो दं नै नोंथांमोनहा सोरबा अर्डार होनोबा अर्डार होनो हागोन लांफैनो बे गय लाइन गायनायाव गय फुलि गायनायाव दाबायदि बोथोराव मोजांथार गायनो बेयाव गायनो हायो नैबाव बानलु सिब्र' फुलि दं नै बिराद दाम गोसालै बेयो हरबावानो बेखौ बिदोंमोन जों बिराद दाम गोसा बियो ओरैनो फिथाइयाथ' देन्जार दामखा 700-800 केजिनो मुदुफुला सोरबाफोर गायनायनो लुबैदोंबा लांफैनो हागोन ओरैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं रायज्लायना होगोन एसे खमावनो मोनगोन बे पेकेटआ बेसे गोबावसोथाय खिलिथ'वाखै आरो बेगरा गाजा हरथ'वाखै बारा गोबावनि नङा नंनाया गोदान आंबो लांगोन गायनो गय फुलिबाराव गायगोन आंबो जों दा माबा नायबावनोसै बानलु फुलिखौ नायनोसै ओमफ्राय डाइरेक्ट फुखानोसैबो माबायदि दंथाय बेसेबां मोनलाङो बेसेबां मोनो फुलिखौ लांनोसै बानलुआ सुज्रुमुखिया बानलु बुस्थुआ बेल' गोजौ जायगायावसो गोजौ एथ' बुरजा जाबाय जागोन दा बे ओरैनो एसे देरद्रायनाय बायदि मोनबाय गयखौ आङो ना मा होनो अबावबाथ' बिबार बारबावनोसै गायहैनायसैनो बा गुमैया गावनो नायबाय ओमफ्राय आंथ' देरद्रायनाय बायदि मोनबाय एसे बैसो जानाय बायदि मोनबाय आं माबाखौ जौनायाबो बैसोआ बारा जाखाबाय जानाया गायहैनायसैनो हाग्रा गोजाथारलै माइसा दाङाखै बिदि फुनानै फानगोनखायनो माइसा दाङाखैदां आन्दासाव सिनायानो गोजौजों नायबाथ' केमेरायाव फुगासिनो दङ बेसेबां ओंखारो लांनोसै गोजौ गिदिरखौसो बिहरलायबावदोंलै गुमैया गोजौ गिदिरखौ लाबो होनो ओमफ्राय ओजोंहाय बानलु जोलैयानो जौद्राय बायदि मोनखाबाय आङो दा अखा सिजेनखायसो एसे दोमैलुखायसो नङाबाथ' सान्दुङाव गायोबा हले फुरा थैजोबगोन बे आंनि आन्दासाव आरो नायनोसै बोथोरा मोजाङै थाबाय थाबा हामगौ गायखांजासिम
बेफोरजों गायनानै थाइसे थाइनै खामायाबा माथो उफाय। हाग्राबारिथारलै माइसा दांबा एसे खोमथा खोमथा जागौमोन बे। जोलैया नै दाबो बेल'। माइसा दांदोंमोन ना एसे बुरजाना फुनायाव एसे खस्थ' जायो बासि बासि फुनांगौ जायो। बै साइडआवबो दंमोन सुजुमुखिया बानलुआ माबाया बानलु आरि गासिबो दंजोबो दंनाया। सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन। खमावनो मोनगोन बेखौबो। ओमफ्राय बोथोरा हले माबाया फुलिया हले एसे देरद्रायहैबाय आरो फसायनाय नंला। बाजैया हनै बिसोरबो फुगासिनो। बिदिया एसे बारा जाबाय। नै दाख्लै समावथ' जा दाम जाबायमोन बानलुआ। 200 थाखा केजि ना माबा जाबायमोन दा एसे खमायफिनबाय खोमा। दैज्लाङाव बारायहैगोन बिनि फिथाइखौ 250सो मोनहैबानो जाबाय। गायथारनायनि खस्थ'नि एसे आखायाव थालांनाय बायदि। फांबेसे हाखोथाय बेबा आं हले 250 थांबाय आंना। दा फुखांनानै जमा खालामजोबनानै सानसै। फान्थावखौसो होनदोंदां फान्थावखौसो होनदों। 300 ओमफ्राय सासेया 200 फुबानो जाहैगोन बे। मोनजाजा जानांगौ फान्थावालाय 800 था। थारमाने गैला राबाय थाया माथो थायोब्रा। बोरो नोंना दाबो बेल'। ए दाबो न'आव जानो आन्था गैथ्रालै गायदों। नोंनालाय आंना एसे बांसिन जाबावबाय। थाब फु अखा फैगौ। नै फुखांबाय आखाइजों बेहाय 250 था बबाव दङ सोजोबगोन ओमफ्राय बै खावसे सोबाय ओमफ्राय बाजै खावसे लांबाय। जायाखै बे बुस्थुआनो एथ' फिसा सोनोसै दखानफ्रावसो लाबोआखै नों बेखौ सोदेरबावनोसै। बस्थासे लाबोनांगौमोन। आं न'आव गायनो मुथासे लांफागोन। बेसेनि बायदि बस्था मोनबा गिदिरनो बे आखायाव लानोसै बेसे माखासे। बेसे जाखोनो 800। 400 ओमफ्राय नोंनाव बेसेबां 300 दा बारासो थांबावबायदां फिसा फिसाखौथ' आं सानबावाखै। आं माबायदि भिडिअ लाबाय थानांगौ कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफ्रा। नोंसोरो माबायदि भिडिअ लाबोनांगौ होमबासो बानायनो हागोन। बे दाख्लै लांनाया बे नङा होननाय खोनायाखै? आखायाव लानोसै।